बे रावखौ जुदि जोंनि जायगायाव जों लाना फैनाय माबा बेफोर इनस्टिट्यूटआव जायखिजाया सरकारि माबायाव आरो जों रायलायदों सानैजों दा जों जुदि बेखौ बाहाया सोर बाहायगोन बे बर'खौ हायार सेकेन्डारि स्कुल जेराव आङो फरायदोंमोन माने क्लास 8 निफ्राय जेराव आं HS कमप्लिट जाजासिम बे स्कुलावबो जेला एलुमनि मिट जादोंमोन बेहाय बर' रावखौ लिरनायखौ लानानै दावराव जाबाय गोजौ बर' राव लिरखानायखौनो सानैसोआनो खोमोरनानै उनावहाय गोजौ लिरनो हामारासै आरो बै समाव बर' थुनलाइ आफादखौ सासेबो दैदेनगिरि गैया जायखौ आं कल खालामाखै एबसुनि सासेबो दैदेनगिरि गैया रेसपन्सआ मोजां नंथ्रा हा मोजां नङा बायदि मैया ओरै मायबा कमिउनियेल मायबा नै इसुनो हारमनि नांगौनो बेबायदि आरोखि माने टटेलि पलिटिकेलाइज बिटिसि गेटआवबो बोसोरथामसो आगोल लिरदोंमोन बर' आरो इंलिसावल' बेखौ आरो जोंहा नै BPFनि दा MCLA देरहासार बसुमतारिया आयंआ होलायबायना बेबो आरो देरहासार बसुमतारिया सोरबे बेनि पलिटिकेल केरियारनि थाखाय जोङो हारिनि सेन्टिमेन्टखौथ' गुबुंले जानो हाया खुलुमबाय आं सुक्रजित बसुमतारि नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दा दङ बिथां एम अख्रां बर'जों बिथाङा थुनफावथाय ड्रामा आरो समाजारि बिथिङाव खामानि मावबोनाय सासे लाइमोन बिथाङा गोबां बिथिङाव समाजनि बायदिसिना जेंनानि सायावबो आथिखालाव बुंबोबाय थानाय नुदों बेनिखायनो बिथांजों दान्दिसे सावरायनो नागिरदों बेफोरबायदि आयदानि सायाव दा बावैसो सिगांनिखौनो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे नोंथाङा बर' राव बाहायैखौ लानानै जिथु गेट कारिगाव माने बर' राव लिराखै बे गेटआव माने राजा लामानिफ्राय क'क्राझार फैनाय लामा बर'नि उथुमै राजथावनियाव बेहाय माने बर'नि लिरनायखौ बुंदों आरोखि बे बिथिङाव मा बुंबावो दा आङो बे गेटआवल' नङा कारिगावनिल'सो नङा जेसेबां दङ बड'लेण्ड जायखौ जों बुंबाय थायो सम मानसिफोरा बयबो गावबा गाव केपासिटिजों मालाबा बड'लेण्ड होनो मालाबा BTC मालाबा BTR मालाबा BTAD वाटएभार आरोखि दा बाथ्राया मा जादों जोङो BTCआ बोरै जाखो नङा होमबा जोंनि फाइदा मामोन बर' महरै दा दिनै बयजोंबो थानांगोन नंगौ जों माने आदिम जुगाव गैला नङा होनबा अन्थाइ मुगायाव जों गैला जों बयजोंबो दिनै मोनसे बुहुमाव जेरावबो बिदि मोनसे हादर गैया जेराव माने मोनसेल' जाथि थायो जोंनाथ' बड'लेण्डआव आरो जाबावा एभ्रि 1-2 किल'मिटार जों आलदा आलदा जाथिनि मानसि मोनलाङो नङा होनबा नाथाय बिनि उनावबो BTCखौ बोरै दादोंमोन बर'फोरनि नङा होनबा बर'फ्रानो दादों पियरलि बेहाय रावनिबो सापर्ट गैया होनजायो जोङो गैद्रायाबो नङा सोरनिबा एसे एनै थागोन नाथाय जोङो बर'फ्रा थैदों नङा होनबा थैनांदोंबा जिनारि खालामजानांदों नोगोद बर' आइजोफोरा आरो रायजोआ सरासनस्रा सुबुंफोराबो अत्याचार खालामजादों गाग्लिजादों गाख्रुबजादों बुख्रुबजादों नङा होनबा न' सावना होजादों दा बिनि फुंखाया बहानिफ्राय जाजेनदोंमोन राव नङा होनबा बर' रावखौ गादबदों असमियाफोरा जों बेखौ माबानांगौ नोङो रमान स्क्रिप्टनि जा माबानिफ्राय लेंगुवेज मुभमेन्ट बर' थुनलाइ आफादनि जोनोम गासैनिफ्राय रावा मोनसे मैखोम रल लादों दा दिनै हाबा दाहा नाजा दिनै 8 सिडुलाव हाबबाय 8 सिडुल माने मा बयबो मिथिखायो जोंलाय माने फोरोंबाव नङा होनबा बयबो गोरोंखा दा जायफोरा नायगोन 6 सिडुला जाथावथ्रा जोंनि प्लेन्सआव बेनि उनावबो बर'फ्रा ओरैबायदि माने माबा डेन्जार मोनसे जाथि बर'फ्रा आरो खर' गोनां बिथांमोना बेखौ लाबोबाय 8 सिडुलाव इण्डियाआव 28 ना मा स्टेट दङ दा 29 28 जाबाय 9टा ना मा इउनियन टेरिटरि दङ 1652टा लेंगुवेज दङ आं मिथिनायाव दुलाराय भारत हादराव बिनिनो अनलि 22 लेंगुवेजआ 8 सिडुलाव गनायथि मोननाय आरो बर'आ मोनसे बिनि बड'लेण्ड स्टेट गैया जोंहा बे रावखौ जुदि जोंनि जायगायाव जों लाना फैनाय माबा बेफोर इनस्टिट्यूटआव जायखिजाया सरकारि माबायाव आरो जों रायलायदों सानैजों दा जों जुदि बेखौ बाहाया सोर बाहायगोन बे बर' रावखौ थ' बेनो माने बेखौ पलिटिक्सनि सार्थआव मा दङ असमियाफोराथ' मालाबा बुङाखैना जे नोंसोर बर' रावखौ बाहायनाङा होननानै बुंदोंबा नों मानो रिप्लाय होनो हाया बुंदोंबा नोंखौ बुङाखै आङो नों बेखौ थांनानै गाग्लिहै होना हर सावग्लिहै नोंखौ बुङाखै आं नों मानो बेखौ जुक्ति होनो हाया मानो होआ जोङो दा बेथ' जों बेनि थाखाय नाजादोंमोन दा बे सेन्टिमेन्टखौ लानानै बे नट अनलि कारिगावनि गेट जोंनि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल जेराव आङो फरायदोंमोन माने क्लास 8 निफ्राय जेराव आं HS कमप्लिट जाजासिम बे स्कुलावबो जेला एलुमनि मिट जादोंमोन बेहाय बर' रावखौ लिरनायखौ लानानै दावराव जाबाय गोजौ बर' राव लिरखानायखौनो सानैसोआनो खोमोरनानै उनावहाय गोजौ लिरनो हामारासै दाबो फार्स्ट अफ बेस्टनि लिरबाय मोनसे लाइनावनो सेकेन्डआव बर'फोरनिखौ लिरबाय आरोखि माने राइटआव बर'निखौ लिरबाय फार्स्ट अफ बेस्टनिखौ लिरबाय आरो बै समाव बर' थुनलाइ आफादखौ सासेबो दैदेनगिरि गैया जायखौ आं कल खालामाखै एबसुनि सासेबो दैदेनगिरि गैया दिपेन बर'निफ्राय खनिन बसुमतारि ना खनिन बसुमतारिसिम सासेबो गैया आं कल खालामै बिथांमोननि माबाया माबा रेसपन्सआ नोंथांनि बुंनाया
रेसपन्सआ मोजां नंथ्रा हा मोजां नङा बायदि मैया ओरै मायबा कमिउनियेल मायबानो इसुनो हारमनि नांगौनो बेबायदि आरोखि माने टटेलि पलिटिकेलाइज बुस्थुफोरानो साननायफोरानो सोरबा गोजौनिया गाज्रि मोनगोन आं दिनै बुंबा गाज्रि मोनगोन बिसोर खोनाबा आइ एम नट एगेन्स्ट आं बेखौ इउपिल एगेन्स्टआव बुंनो नागिराखै नाथाय मेनलि बे प्रमद बर'आ गाज्रि मोनगोन बे सिस्टेमनि बिसोरनि खोथाया ओंखारबोआखैबाबो फोरमायनाया बिदि आरोखि आंनि सिगाङाव थिकादारा फैना बुंफैदों दोनथ'दो सिबा माबानो होदों बेखौ बिराद गिदिर दावराव जागोन नङाबा होननानै आंनि सिगाङाव बुंफैदों आं दं बेहाय हारसिं नेगासिनो दङ आङो मानोना बे लिरग्राया आंनि आदै लिङो आङो आंनि लोगो बैसोआ बिराद गिदिर 50सो जाबाय नाथाय आं बेखौ आदै लिङो बे आंखौ बुंबाय थादों नों थांनाङा बेहाय बिसोरबो डिस्टार्ब होगासिनो थानानै आंनि सासे लोगोजों आंजों थाबाय थादों आं सोर मा खालामगोन होननानै आं थाबाथ' फैया नालाय थ' नाथाय लास्टआव बे फैनानै बेखौ खोमोनो फैदों आरोखि स' बेनो बर'फ्रा बे सेन्टिमेन्टखौ लानांगोन एट दा सेम टाइम मोनसे प्रब्लेम आरो बिटिसि गेटआवबो बोसोरथामसो आगोल लिरदोंमोन बर' आरो इंलिसावल' बेखौ आरो जोंहा नै बिपिएफनि दा एमसिएलए देरहासार बसुमतारिया आयंआ होलायबायना बेबो आरो आं बुंदों दिनै उफाय गैया जोंनि आखायाव मानोना जोंनि थाखाय सोरनिबा पलिटिकेल पावारनिख्रुइ दा नों देरहासार बिथाङा बुंनायखौ होदों जेनेबा एसामिस लिरनांगौ होननानै बिसोरो धरना मानो होनांगौ जादोंमोन बिथाङा बेखौ खिन्थु दिनैनियाव माने बेहायथ' बुंनाय जायाखै बेनो ग्रेटार इन्टारेस्टखौ मानो बुजिया माने हारियाव मोनसे मिनिमाम एजेन्डा मोनसे थानांगौ आरोखि नङा होनबा आन्डारस्टेन्ड खालामजोबनांगौ जे बेनि सायाव जों बुङा बे जोंनि थाखाय ग्रेटार इन्टारेस्टनि खोथा दङ ना बेयावथ' माने ओरैबायदि डिस्ट्राक्टिभ रल लादों बै समाव देरहासार बसुमतारिया बिटिसि गेटआव लिरनाया बिराद गाज्रि बेखौ आरो सोरबा सानो आंखौ बिनि माबानो मा न' आंथ' बेयाव अपस खालामदों देरहासार बसुमतारिया सोरबे बेनि पलिटिकेल केरियारनि थाखाय जोङो हारिनि सेन्टिमेन्टखौथ' गुबुंले जानो हायाना दा बेयाव नोङो बिटिसियाव बर'खौ माने बाहायनो हायै खारन मा दङ जेनेबा नों जिहेथु बर'नि थामोनथाय गासिबो माबानि थाखायनो सोमावसारनाय दा नों बर' रावनि बागैबो नोङो बहुद खोथा बुङो जेनेबा बाहायखौ लानानै खिन्थु नोङो बिटिसि माबायाव थाङोब्ला मा होनो सेक्रेटारियेट बा एसेम्बलियाव थाङोब्ला नुयो दासिमबो बेहाय नेम प्लेटफ्रानो बर'नि गैया आरोखि आरो लिरबाबो असमिया थाफादेराबो जाथ्रा बिस्रा सेटिसफाइ खालामथारनांगौ माने राजखान्थिनि थाखायल' खिन्थु बे बिथिङाव नुयोब्ला बिनि माबायै उल्थायै दा आसाम आयेन आफादाव बिस्वजित दैमारिखौनो बुंनांगोन बिथांनि नाजानायाव जे लिरनाय नुदों गेट बानायदों आर'नाइनि महरखौ होजोब्बाय बियो बिथाङा ओमफ्राय नोङो डिमापुरनि जिथु पिलार बेखौबो नों गेट बानायहोबाय आरो नों सिङावबो बहुद माबाखौ माबादों आरोखि आंथ' हाबफेराखै आं मिथिनाय नङा आङो जास्ट असम आयेन आफादना मा लिरनायखौ आं गेटजों नुलाङो आरो बर' रावनि माबाखौ नुयो आं बे बिथिङाव माने बुंगोन बेखौ आङो आगोल बिस्वजित दैमारि बिथांजों आंहा बिराद मोजां रिलेसन बिदिबो नंद्राया नाथाय बिथाङा आगोलथ' आंजों गाज्रिमोन माबा समाव नाथाय बिथाङा जेब्ला स्पिकार जायो बिथाङा बर' रावखौ लानानै बिथाङा मा मानसि बेजों खोथा गैया नाथाय हारिनि थाखाय रावनि थाखाय जि खामानिखौ मावदों बेखौ नोंथाङा पलिटिकेल डिफारेन्सेसखौ साइड खालामना दोननानै पलिटिकेल इन्टारेस्टनि गोजौआव थांनानै बाथ्राफोरखौ साननांगोन जों नङा होनबा बिथाङा मावदों जेला मावदों आरो बेनि थाखाय मा जायो मानसिनि मोनसे गोसो नांगौ नोंथाङा गोसो थाबासो बै मोनसे सेन्टिमेन्टआ साजों जाबा जानाय नङा सेन्टिमेन्टआ गोरबो सिङाव थानांगोन नोंथाङा बेखायनो दिनै रिजनेल पलिटिक्सफोरनि खोथा ओंखारो एखनबा बुंबाथाय गाज्रि जायो आं बिदि जानो बायो नाथाय पि चिदाम्बरम भेंकाया नायडुमोन बिजेपिनि आगोल दा माबामोन जायफोर माने मा होनो भाइस प्रेसिडेन्टमोन बिथांमोना जेरावखि थाङा मानो पि चिदाम्बरम बायदि लिडारा लुङि गानना थाङो थ' बै सेन्टिमेन्टआ थानांगोन जोंनि साबैसेया ओरैनो थांनायाव गामसा गाननानै थाङो दिल्लीयाव माबा मोनसे गेदारिं जानो गाननाया आलादा बाथ्रा असमियाफोरखौबो सेम जिनिस बिथांमोना साबैसेया थाङो बेखौ गाननानै बिसोरनि धुति ना मा होनो माबाखौ लानानै थ' बे सेन्टिमेन्टआ गोसो गोरबो खर' मेलेमाव हाबजोबना थानांगोन अब्ला बे बुस्थुखौ मावनो हायिनि खोथा गैया आरो बे जिनिसाव आं बिस्वजित दैमारि बिथांखौ बे मोनसे रिजननि थाखायनो गोबां दङ बिथांखौबो बुंनो गोनां बिथाङाबो गोबां गोरोन्थि दङ मानसिखा नालाय रावबोथ' माने भगबान नङा बयहाबो दाय थायो नाथाय आं बिथांखौ बे मोनसे रिजननि थाखाय आं बिथांखौ अलवेज आङो साबायखर बावो आं बिथांखौ बे बुस्थुआव टर्च बियार होननानै लायो हयरास बिथांनि बे डिउटि खादै नाथाय बेखौ मावनायाबो दिनै बिथाङाबो बिस्वजित दैमारि जादों बेनि थाखाय नङा होनबा नाथाय बिथाङा बावनानै थाङाखै बेखौ बिथाङा चान्स मोन्दों मावदों चान्स मोन्दों नालाय मावदों बिथांनिफ्राय सोलोंनांगौ जोंहा दङ आरोखि बेखौ नायोब्ला नुयो जे माने दिसपुरावसो बेफोरखौ मावफुंनायाव मोनसे हेंथा जानो हाथावथावखौ नुयो खिन्थु बिटिसियावथ' हेंथा जाथावथाव नङा बिटिसियाव जानाङा आरो जाबाबो मानिनो नाङा
दिसपुरावबो जादों हेंथा जायाखै नङा आं मिथिगौ गेजेरावनो फेसबुकाव मोनसे दावराव जादोंमोन बेहाय जों जों बेहाय बिराद बेहायबो जों बिराद गिदिर रल लादों ससियेल मिडियायाव दावराव खालामजोबदों जोङो सोरबा कमलाकान्त बराना माबा बिसोरनि असमियाफ्रा बिराद मोजां मोनो बद्रनानै दानजोबनानै माबा निमाहा बिनांगौ जादों जों बिसिं निमाहा बिदोंना बिया बारा जागोन अबसे बुंबाथाय आं बावनानै दङ नाथाय दाननांगौ जादों आरोखि स' जों बे बुस्थुखौ खालामदों आरो गाज्रि मोनग्राथ' मेरला थाखागोन नाथाय सोर गाज्रि मोनदों मोजां मोनदों बिदि खोथा गैया नोंहा डेम'क्रेटिक राइट्स मोनसे दङ कनस्टिटिउसना संबिजिदा नोंनो मोनसे गोहो होदों बेखौ नों इउटिलाइज खालामब्रा नङा पलिटिक्सआथ' मा खायदिनि दं गाबोन गैया नोंथाङाबो जिउआबो अरायथा नङा होनबा सानसे नङा सानसे थांखानांगोन नालाय बेनो आरो गेजेराव बिनि अनगायैबो नुदों आदानि ग्रुपनो हा होनो नागिरनायनि बिथिङावबो नोंथाङा बेरेखा खालामनायखौ नुदों दा बे बिथिङाव नोंथाङा दा बे समाव मा बुङो आदानि ग्रुपनि माबाया आदानिल' नङा आङो जायखिजाया गोबां जुक्ति होनो नागिरो नाथाय जुक्ति होग्रा मेक्सिमाम मानसिया आंनिबो बिराद लोगो दङ आंखौ पार्सनेलि बुजायग्राबो मानसि दङ आंखौ माने आं एसे हसिख्राबा थायोना सोरबा सानो आंखौ माबा माबि खालामनो हायो बे होननानै बेखौ स्रि दोनबासो स्रि जायो होननानै आं बुंनो लायाखै रे सोरबा आंखौ एसे बिदि सानो आरो नाथाय आङो कनभिन्स जानाय बादि स्रि थाफ्लायो मालाबा नाथाय आङो जिखौ बुङो आं बेहाय 111% सियर जाखांनानैसो बाथ्राखौ बुङो नालाय आं बेखौ नखानायैनो अपस खालामफिनो आरोखि दा आदानिनि केसा मा जादों मानो होनांगौ इन्डास्ट्रिया मा इन्डास्ट्रिनि बेनिफिटा मा आं बेखौ बिबाय थादोंमोन माबा जागोन बेखौ बिथांमोना होनो हायासै थ' आं होन्दोंमोन आंखौ कनभिन्स खालाम आंनो रिटेन आंनो माने आं अल इन अल नङा नाथाय आङो गाबोन आंबो नोंसोरनि जाना बुंगोन बे जुदि जोंनि बर' रायजोनि मोजां जोंनि जुदि बड'लेण्ड हालामनि थाखाय मोजां अबभियासलि आं बुंगोन आं सोंदोंमोन मा बेहाय जुदि बे प्रजेक्टआ जायो इलेक्ट्रिसिटिखौ जों मा फ्रियाव मोनगोन ना डिसकाउन्टआव मोनगोन 50% डिसकाउन्टआव जों मोनगोन नामा साख्रिनि खोथा बुंदों मा साख्रि मोनगोन नोङो फिल'सफियाव एम ए पास खालामनाय गथ' साख्रि मोनगोन नामा बेहाय बड' एम आइल साबैसे इन्जिनियार फरायनाय बर' सेंग्राफोर दङ नाथाय बेथ' बिराद हाइ लेभेलनि माबा बेनिफिटआ मा सोरबा होनदों 8,000 मानसिया मोनगोन सोरबा होनदों 10,000 साख्रि मोनगोन आरो चिफ मिनिस्टार आसामनि जाय बिथाङा होनबाय आरो 2 लाख ना मा मोनगोन होननानै सोरनिखौ फोथायनो जों दा थ' मानसिफोरखौ जोङो माबादि ग्र' आप जादों जोंनि मानसिया माबोरै जों दिनै क'क्राझारा सिटि जाहां टाउन मोनसे माबा जाबाय नङा होनबा सिटि मोनसे गिदिर माबा जागासिनो सिटिथ' दाबो नङा होनदां मस्ट प्रबेबलि बे मोनसे टाउन माबा जानानै दङ थ' क'क्राझारावनो दिनै सार्भाइभेला प्रब्लेम जाना दङ बर'फोरा दिनै सानफा एफा खोमालांगासिनो गावनि जा गुबैथि नङा होनबा गावनि जा गुबैथि दा आङो क'क्राझाराव मोनसे बिराद हेपि जायोमोन आगोल आइ हटेल आं आइ हटेलावल' ओंखाम जायोमोन आगोल दाबो जायो आं जाया होनना बुङाखै नाथाय बिथांमोना फिसा लिरना दोनोमोन बर्ड मोनसे आइ हटेल होननानै बर'जों दा दाखालि नुबाय बिथांमोना इंलिस असमियाबो होफाबावबाय सिटुवेसना माबादि नायनो थाङोबा जेबो नङा नाथाय सिं ओरैबायदि डिस्ट्राक्टिभ बेफोरो नोंनि हारिखौ नोंनि माने जोंनि हारिखौ आरोखि मोनसे गादबनो थाखाय आदानिनि बुस्थुआबो सेम बुस्थु बिनि जेसेबां दिनै जुक्ति होआ मानो बिनि फिथाइया खुनु दिन मोजां नङा बै हाखौ जों खोमानांगोन बिनि सोलाय बै हायाव बिटिसि सरकारानो जाय इन्डास्ट्रिजों जोङो लोब्बा दङ जों जाय इन्डास्ट्रिखौ मावनानै जानो हायो बिदि इन्डास्ट्रि बानाय जोंहा फुल सापर्ट दङ बेहाय नाथाय सोरबा नाङा फाङा दस्रानि मानसि लाना फैगोन आं बेहाय मोनसे एग्जाम्पल होनि गोबां बाथ्रा बुङो मानसिफोरा दा महाराष्ट्रनि खोथा बुङो महाराष्ट्र मुम्बाइ माया नोगोर जायखौ जों बुङो बयनिबो सिमां आं मुम्बाइआव बोसोरथामसो दंहैयोमोन मुम्बाइआव एसियानि ना वर्ल्डनि बिगेस्ट स्लाम एरिया दं स्लाम एरिया जेराव माने न' बां गैयै मोनसे 10-12 फिटनि मोनसे रुमाव बेहाय 15-20 जन मानसि थायो जों थायोमोन जों मोनसे रुमाव 12 जन ना मा मोनसे थायोमोन माने बेहायबो मा जायो हराव डिउटि मावनाया सानाव उन्दुफायो सानावफोरा जों थांलायबाय हराव उन्दुमोनलाय बेबायदि आं दोङो गावनो बेबो निउ मुम्बाइआव वासि होननाय मोनसे जायगा दङ निउ मुम्बाइ माबायावथ' नंबावा नों एन्धेरि बान्द्रा बेबायदि माने माबायाव नंबावा आरोखि थ' नों नाय जों सानबाय थायोबा महाराष्ट्रआ बिराद माबा धोनि बिराद रिच मोनसे माबा होननानै स्टेट एन्ड मुम्बाइआ बिराद माबा होननानै नाथाय बिगेस्ट स्लाम एसियानि ना वर्ल्डनि बेहाय दङ होमबा साननानै नाय नोङो बै फिसा मानसिफोरा मुम्बाइनिनो महाराष्ट्रनि बिथांमोना जेबो गैया थ' सेम कन्डिसन बेहायबो बेनो जागोन आरो गेजेरावथ' नुदों बेखौबो जे आदानिनि जेला बाथ्रा हा होनायखौ लानानै जेला प्रटेस्ट खालामदों माने सिगांनि सरकारनि माने हाग्रामा सरकारनि माने रामदेबनो होनायनि बाथ्राखौबो रायखांनाय जादोंमोन आरोखि रामदेबनि बेलायाव आङो एडभकेसि खालामा आं बै समावबो एगेन्स्टमोन रामदेबनि बेलायावबो आं एगेन्स्ट
खिन्थु खोथाया मा जादों हाग्रामाया बै समाव सिखाव खालामदोंमोनखायनो आंबो डाकात खालामगोन बिदि जानो हाया खोथाया नङा होनबा सोदोबखौ सोरबा एसे गाज्रि खोनानो हानाय नाथाय आं बेखौ एसे माबा एसे जोंनि डायलग थाया होनबा सिनेमा नाटक साटक खालामो नालाय सोरबा सिखाव खालामबा नों डाकात खालामसै नङा होनबा हाग्रामाया जि गोरोन्थिखौ मावखादों नों बेखौ मानो रिपिट खालामदों प्रब्लेमा बेयावसो दा नङा होनबा नोंथ' बेखौ जास्टिफाइ खालामबा जायाना आरो जायफोरा एगेन्स्ट खालामगासिनो बेखौ खोथा बुंगासिनो दिनै बिथांमोननि गोबां मानसिया पार्टि अफिस नायनो थाङोबा सानैसो मानसिया मिथिगौ बेहाय मोननैसो सिंनि सिक्रेट मोननैसो दङ जाहैबाय आरो सिंनि बाथ्रा मोननैसो दङ बे हाखौ होनायाव आरो बे हायाव रावबो बर' थागिबि मानसिखौ होखारनानै लानाय जायाखै बेखौ बुंनानै खिन्थु आं सापर्टबो खालामाखै सोरबा सानलायनो हानाय बे आरो हाग्रामानि सापर्टआव बुंदों होननानै नङा आं सापर्टआव बुङाखै नाथाय सैथोआ बेनो दाबो आं मिथिगौ रौमारि ना मानियाव बर' ना मा न'खरसे गेजेराव दङ बे थाङा बेखौ होनाबो हरनो हायाखै बे मानसियाबो थाङा न'खरसेल' दङ आरोखि खबर लालाय मालाबा आं मिथिगौ आरो बेखौ दा नोंथाङा माने लाइमोन मा होनो बेखौ नोजोर होगिरि राजखान्थिनि बिथिङावबो दा फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै नोंथाङा मा सानदों